साबायखर थाबाय नोंथांनिसिम जोंनि भैरबकुन्द'आव आरोबाव गाखोफैबावगोन गासिबो बेखौ मिजिंथिबाय निश्चय निश्चय गाखोगोन No, first time আহিছে না মানে কি আমি ফার্স্ট টাইম আহিলো ন लोगोफोर नै जोङो दायो भैरबकुन्द पिकनिक स्पट प्लेसाव जों थांगासिनो दङ बड' हिस्टरि इउटुब चेनेलखौ बराय हरदों देग्लायनि बोसोराव भैरबकुन्द पिकनिक जानो फैयोब्ला देग्लायनि बोसोराव पिकनिक जानो हायोबा नोंथांमोना गरायबो गाखोनो मोनगोन माखासे सेंग्राफोरा गराय लाना फैदों नोंथांमोना गराय साफार खालामनो हागोन भैरबकुन्दआव पिकनिक जानो फैयोबा देग्लायनि बोसोराव दा बड' हिस्टरिखौ लिंहरदों बेनिखायनो जों दायो थांगासिनो दङ भैरबकुन्द पिकनिक प्लेसाव नै मोनथारसिगोन Dansri Tourism Ruguau. Oh, ntar ka. Kita kan dia biar tu. Ada satu. Dah kudu jah. Raja. কি নাম ইয়ার Raja. রাজা ন Yang terbaik dia. लोगोफोर जोङो नै भैरबकुन्द बे पिकनिक प्लेसाव दङ नोंथांमोना देग्लायनि बोसोराव पिकनिक जानो फैयोब्ला देग्लाय गराय गाखोनो मोनगोन नै गरायखौ नायदो खुलुमबाय रायजोफोर वेलकाम भैरबकुन्द 2021 मायथाइनि जोबथा दान डिसेम्बर मास बेवहाय गोबांथार जोंनि भैरबकुन्दआव बेरायनो फैयो आरो फैनानै जोंनि बे भैरबकुन्दआव पिकनिक जाफैयो पिकनिक जानायनि सम देग्लायबो गोबांथार जोंनि भैरबकुन्दआव पिकनिक जाफैबाय
आरोबाव देग्लाय जोंनि टुरिस्टफोरनि थाखाय आरो पिकनिक जाफैग्राफोरनि थाखाय जोङो हर्स राइडार लाबोदों दिनै पिकनिक जाफैग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि नैबे गरायाव गाखोनानै गोजोननाय लानो हागोन जोंनि नैबे भुटान आरो अरुणाचल ट्रायंगल नैबे आरो बे आसाम जोंनि बे हायेनाव नैबे फैलाव दैमा दैसा मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि बे जायगायाव गोबांथार बोसोरफ्रोमबो पिकनिक जाफैयो आरो देग्लायबो बिदिनो पिकनिक जाफैनो हागोन लोगोसे जोंनियाव आरोबाव साबसिन समायनासिन बिदिनो रेजर्ट आरो हर्स राइडार लाबोनाय जादों बेवहाय नोंथांमोना फैनानै गोजोननाय लाफैनो हागोन नैबे जोंनि भैरबकुन्द'आव ओरैबायदि समायना रमायना नै स्राय स्राय दिनै दैमा बोहैलांनाय आरो दंबावो बे दैमानिफ्राय हरै बारै बारनानै आरो बेनिफ्राय देरसिन स्राय स्राय दैमा बोहैनाय मोनगोन दिनै भैरबकुन्द'आव फैनानै ओरैबायदि दुगैनानै फ्रियै गाव गोसोबायदि दुगैनानै थांनो हायो बे मोनसे जोंनि सुइमिं पुल बायदि समायना गोसोबायदि दिनै दुगैनानै थांनो हागोन स्राय स्राय बोहैनाय मिथिंगानि गेजेराव सोमखोर बिफां लाइफां हाग्राबारिनि गेजेराव गावनि गोसो बायदियै इन्जय खालामनानै थांनो हागोन आरो जोंनि गराया जोङो 50 रुपिस जोङो लानाय जायो चार्ज खिन्थु बियो जोंनि थाखाय नङा जोङो आरो पार्सनेल बेनिफिटनि थाखाय जोङो लाबोनाय जायाखै दिनै बेवहाय भैरबकुन्द'आव फैनानै गासैबो पिकनिक जाग्रा रायजो राजा टुरिस्ट बिथांमोननि थाखायसो जों दिनै गोजोननानै जेनेबा थांनो हाथों बिदि हिसाबै जों लाबोनाय जादों दिनै बे 50 रुपिसखौनो जोङो लानाय जायो जाहाथे गरायनोबो जों दिनै दाना होनो गोनां जायो बिनि थाखाय जों बे 50 रुपिस चार्जखौ जों लानाय जायो नाथाय जोङो जोंनि बेनिफिटनि थाखाय लाबोआखै जाहाथे बेवहाय सारा दुनियानिफ्राय फैनाय मानसिफ्रा जाहाथे बे भैरबकुन्द'आव गोजोननानै थांनो हाथों जों बे हिसाबै बे गरायखौबो जों बेवहाय लाबोनाय जादों लोगोसे गासैबो रायजो राजानिफ्राय आरो गुरैयै खावलायनाय जाहाथे जोंनि बड' हिस्टरि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम खावलायबाय जोंनि नैबे भैरबकुन्द'आव गराय दाब्रायनानै नोंथाङा माबोरै मोनखो एसे फोरमायना होनो हागोन नामा? आंथ' जोबोद गोजोननाय मोनबाय जोंनि बे भैरबकुन्द'आव बेबायदि गराय दाब्रायनोबो मोनो होननानै आं मिथियाखैमोन खिन्थु दाब्रायनायनानै नायबाय बहुत आराम मोनबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर दाब्रायनो गोसोबा गाखोनो गोसोबा फैनानै दाब्रायफैनो हागोन आं बेखिनिखौनो बुंनानै साबायखर थाबाय नोंथांनिसिम जोंनि भैरबकुन्द'आव आरोबाव गाखोफैबावगोन गासिबो बेखौ मिजिंथिबाय निस्सय निस्सय गाखोगोन আপুনি কিটা ভৈৰৱকুণ্ড আহি কিনে কেনে লাগিছা বঢ়িয়া জাগা কিটা কেনেকুৱা আহিছে ইয়াতে বঢ়িয়া ন ফাৰ্ষ্ট টাইম আহিছে না মানে কি ফাৰ্ষ্ট টাইম আহিলো ন আচ্ছা আচ্ছা এনে কোনটো জাগাৰ পৰা আহিছে আপোনাৰ এতিয়া নাওগাঁও স্কুলৰ নাম কিয়া MK হাই স্কুল এনে এনজয় কৰিছে না আজি আপোনাৰ ইয়াতে আচ্ছা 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 দে থেংক ইউ নেক্সট টাইম ভিজিট কৰিবা অ'কে অ'কে नै भैरबकुन्द
नै हाजोआ नै आरो मोदाय गोनां हाजोआ नैबे हाजोआ मोदाय गोनां जोबोद हेभि बे हाजोआ जेसेबां गिदिर दै बाना फैबाबो लांनो हाया बे हाजोखौ बोसोरसै बिनि जारिमिना गोबां दङ गोदो शिबा पार्बतीखौ बेयावनो नेदोंमोननो बिनि खुनु जारिमिन गैया सल'बाथा बायदिसो फैबाय थादों रावबो फोथायनाय नङा दानि समाव बे हाजोआव मानसिफ्रा दाबो फोथायो मोदाय दङ होननानै नाथाय बिनि जारिमिना गोदोआव शिबा पार्बतीखौ बेयावनो नेफैदोंमोननो पार्बतीनि जोनोम लाफिननायखौ पार्बतीया जेब्ला सिगांनि हिन्जावा जेब्ला अराव बारसोमना थैयो अब्ला पार्बतीया गोदान जोनोम मोनफिननायखौ शिबा नैबेयाव नेबाय थादोंमोननो नैबे हाजोआव आरो बे हाजोखौ दासिमबो लांनो हाया जेसेबां गिदिर दै फैबाबो बेयाव बे दैया भुटान अरुणाचलनि लोगोसे जाफायो बेयाव भुटाननिफ्रायबो फैयो धनसिरि आरो भुटाननिफ्राय फैयो जाम्पानि आरो अरुणाचलनिफ्राय फैयो धनसिरि नोंथांमोना नुबाय जानांगौ नै पिकनिक जाजेनबाय मानसिफ्रा नै लोंगासिनो दङ फैनानै जिरायगासिनो आराम पिकनिक जागासिनो दङ लोगोफोर जोङो दायो जौ बायनो नागिरदों जौ अरुणाचलनि जौ बियार रुम गोजा मा लोंनो दाम खमावनो मोनो जोंनि आसामनि बायदि दाम गोसा नङा बेयाव बियार 60 थाखा लायो मोनसेयाव बथला बेसेबां लायो होनदों 80 थाखा बथल मोनसेयाव 80 थाखा जोंनि गाहायावबा 120-30 लायो जों बेयाव 80 थाखायावनो मोनगोन बियारखौ जों बियार बायसिगोन मा लागोन money of the bank itu নহয়ब्रा itu बेलेग बाजेट नै लोगोफोर माबाया अरुणाचलनि बियार किंफिशार बिनि दामा जाबाय 60 थाखा 60 रुपिस अनलि जोंनि आसामाव नोंथांमोना बेसे लायो मिथिखायो नङा होमबा नै अरुणाचलाव जोबोर खमावनो मोनो नोंथांमोना भैरबकुन्द पिकनिक जानो फैबा लोंनो मोनगोन नै ब्रिजार बेसेबां लानायमोन ब्रिजारा 70 नैबे 70 ब्रिजारा नोंथांमोना भैरबकुन्द फैयोब्ला बिदि गोदैथार बियो जौआ नोंथांमोना लोंनोबा भैरबकुन्द पिकनिक जानो फैबा मोनलोंगोन बेरायनो फैबा